खुलुमबाय का हाय हाय ताकते बुकसं आंगरने दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तिनी विशेष खबर निबागै मास थापिकवा मिया कायसा वीडियो जे वायरल लुमानि ताकते बुकसं बुबा गारानि मांगफ्लिनो सक लाइमानि अब बेलेखेनो तिफ्राबासी तिफ्रासार निबागै बेलेखेन मेसेज हामिया अब हाय भाइरास रक बेलायनु चाया ताकते बुकसं अब निबागैसि आं किसा साख्लायना निमुसुंगो अब हाय रक ताखायजाबादि हाय खायाखाय 10 टेबो सुजुक मानि थांगु बुबागारा जेसुक फानु खाय दंदि हामनि बागैनु खायो बीजेपी वो थांगाय तामुंखाबा तिप्रासा यगनानि सिकक ब्ले बुबागारा साबु कुनु कालार नांगिया ताहुते बुकसं सिनि यगनानि जे बरक सुंनो फियगनाय बरक बाय थांगान दाम दंबा बंगो बरक कै थांफैनायबा बीजेपी वो आके तामनि बागैनु रग बाहाय कै सकताय अपमान खायतायबा आबो साबनो लासि मुंग्रि साबनि बरम लासि मुंग्रि मा क्लाय ताहुते बुकसं आं तिनी आने ट्रफिक तमान याता मखाय मियान सिमि जेटा अब बेलाके भाइरल दंखा बंगो बर रक सब सका अब हायता खायदि अब बेलाके चाया क्लायो हायके नरमनो आं सानाय जे सकने रक नेक्स्ट टाइम रगो अब हायता खायदि नरमना कारसानदि बुबा गारनो बेलाय चानाय आनि तिनी टपिक तमानि खाय उत्तर प्रदेश नि ताहुकते बुकसं उत्तर प्रदेश नि जे बुरुई लोकसभा इलेक्शन जितुय थांगै ताबो केंद्र मंत्री युंगै तंनाय नरक सिनि बायना बिनि बुमुंखाय आं साइखनारसिनो स्मृति रानी हिनि नरक सिनि बायना ताहुकते बुकसं आं स्टेमनो फुनुगानो स्मृति रानी बो केंद्र मंत्री ताहुकते बुकसं जरा कायसाबो सिनि तिरफ्राव फाइफ्रो ओ बुखक गियार पुट अंगर प्रो चिन तिरफ्रानि बीजेपी नि लीडर्स रक कत रक थांगै बनसिनि रिसानो तत्राव रिसरमन खायमानि रिसानो भाइके नरनाय बुखक ओ बुरिनो स्मृति रानी कायसा उत्तर प्रदेश निनि आं जागानि बुमुं सावानो आमेठी नि कायसा डिस्ट्रिक्ट दंगो आ डिस्ट्रिक्ट बो टिकेट नाव एमपी नि टिकेट नावै बो जीटी फाइमानि बिनि काहायनि नो सानान थां दंगो ताकलाय बातायलायनाय राहुल गांधी बाय राहुल गांधी आ जागा बातायनायनि साखा स्मृति रानी बेलायखाय राहुल गांधी नो अपमान खायका राज्यसभा लोकसभा रगो निनि जे अधिवेशन चलि तमन जागा रगो सोनसे बो बेलायखेनो राहुल गांधी नो अटैक खायका पर्सनल अटैक बुखायका जैसे तिके पान अटैक खायका बेलायखाय खो खामिया खाय कक साका बेलायखाय अपमानित बुखायका राहुल गांधी नो बोनि बागै बेलायखाय राहुल गांधी बो जलिजाक स्मृति रानी नो ताकलाय जे साखाय पानु आरो हारिरिना नि बागै ताबुक कैंपिंग खाले तंगु बरकनि ताबुक आगि निनि 80-81 रगो राजीव गांधी संजय गांधी सं अ जागानु बरक जिदि फेमानि आबंखा लखनऊ बुजिकाते लखनऊ नि रेवली हिनि तंगु एमटी हिनि तंगु उनकाय फलपुर हिनि तंगु ताहुकते बुकसं उनकाय प्रायगराज हिनि तंगु आबो जत्तनो केंद्र नि मंत्री मां चाइ फाइनाय रक यूपीओ अब हाय जागा तंगु जत्तनचे सीट गोबां उनकाय 80टा सीट उत्तर प्रदेश ताहुकते बुकसं आ जागानि बिसिंथि ताकलाय राजनाथ बो आ जागानि बुसावो लखनऊ राहुल गांधी ताकलाय स्मृति रानी बाय टक्कर रिलायनाय साबो पाइनो साबो पाइ आबो तां सिया हायपनो बो 2014 स्मृति रानी बिनि भिडियो रक बेलायखे भाइरल जा ताहुकते बुकसं बो गैस सिलेंडर तोय लामाव आसुगै आंदोलन खायमान दंगो गैस सिलेंडर नो दाम बारि जागै आसामयो 400 टाका दे 500 टाका तंगमान 2014 बनो कम एरिया नै जल जागै कांग्रेस सरकार तंफ्रो बो लामाव आंदोलन खायमानि आबनो तुइनो ताबो 1300 टाका दं गैस सिलेंडर कायसा ताहुकते बुकसं ते कायसा तंगो स्मृति रानी बो आरो कैंपिंग खायपुरो सिनि नि दाम 13 टाका केजि कै सारि नायनि सिनि 13 टाका कै सारि नायनि आरन बरनो बो समय तंगमान ताबुक सिनि दाम बुसुं तंगा ताहुकते बुकसं बाबोनि जवाब रिबाया आबोनि बागै 12 फायदा पाना फाइमेया आबोले आं सिया ताहुकते बुकसं तफानो ताकलाय बेलायके कॉन्टेस्ट नाय राहुल गांधी भाई स्मृति रानी आमेटिवो ताबुक बेलायके जोरदार कैंपिंग चलि तंगु ताहुकते बुकसं आके राहुल गांधी बु खाय तंगु स्मृति रानी बु खाय तंगु आ जागाव बो तेबो निनि ताम सानाय गरिंगस आमेटि आ लामोन क्लायो ताहुकते बुकसं एमएसपी नि तुयोय बुकमुंगसा साइमेया एमएसपी नरक साइमान नाबले किसान आंदोलन ताउसल तंगने आबुन तुयबो आरो बुट माना नै किसा सम्भव बना थाकार किसान बरक सामं खायसानै बरक बांथामो अंगाय राहुल गांधी ताबो पुइलावो सिबिन एक नम्बर से एमएसपी नि संशोधन खारिनाय कानून पास खारिनाय बिल पास खारिनाय साजा
अब हाइकाई राहुल गांधी तो पूरा उयो बारनो 30 लाख चाकरी नि पूरा वादा खाइबाय जा प्रथम बिनि स्टेप बाय थनाय अलरेडी साखलायका ताहुकtai बुकसं ताकलाय स्मृति रानी हिमानी जेसिनि तिरप्राव फाइप्रो सिनि दिसाना सलमान रिया आ बुखुक जो बतामो आगी टीवी सीरियल खाइजाक नरम नगजन ना साजबी कवि बहु हेनै काइसा बिनि सीरियल टीवी सीरियल दंगो नाय नाय नर ताहुकtai बुकसं बो एकटा एक्ट्रेस छि आ जागाव कैंपिंग खाइमन स्मृति रानी ताबो खाइ तुइनि कुनो असुविधा दा तंग्रकनि समु खाइ आरो तुइनि असुविधा मांसि तुइ को चापा को लगो तुइ का हामखाइ फाइया ओंखाय 10 बोसोर रानिं चलि दं आ जागा ताबो मन्त्रि जाय दं माने आ जागानि सीटो जितुइ थांगै देरानि ता कोन तुइ ताव आरं बरक बालायके जलि जा किच्चो काइसा खाइमालिया उन्नति काइसा खाइमालिया काइसा कारखाना खाइरिमालिया तुइनि कारखाना खाइरिमालिया स्मृति रानी बेलायके को कत कत सिमि साजाक आबोनि बगैन ताकुकtai बुकसं आगेनि सिमिनो एयारपोर्ट काइसा सिगिन तेते दंगो आ एयारपोर्ट दंगो आमसुनो ताबो आबोनु आबुसुनो आबसो कतालtai किच्चो खाइमानि करि ताकुकtai बुकसं आबोनि बगैन नरना आंसानाय आ एरिया न तोय बुनिनि मनमोहन सिंह संबो आगी आरन सीट नि होतेन जिति फाइजाक बेलायके गुरुत्वपूर्ण सीट आगी 1981 1981 80 रगो राजीव गांधी संबो आरो नै होतेनो ओ अमेठी हिनि कहा तंगो जागा यूपी उत्तर प्रदेश आ जागा होतेनो जितुइ बरक जितुइ फाइबे माने आबोनि बागैनो राहुल गांधी टाकलाय चाइटुइ दंगो आ जागानि सीट न जेसाका पान सेक नाय हिने तामंनो आबो तो आं साइमाया हेबानो ताबो कॉम्पिटिशन चलि दं माने आबो पूरा टेइं थाका पूरा घोषणा खाइरिका आ जागा स्मृति रानी बाय राहुल गांधी बुजासिनाय हिने तेताम सानान ताकुकtai बुकसं नरो काहाम तंगदि अब हायो जे बुबागारानि मांगफिल रक्सं माने अब बेलाय साया सिनिति प्रसानि मुखां सकमानि खलायो ताकुकtai बुकसं बुजिनान चाइतोकदि आं नरनो टेबल काहाम देश विदेश नि भिडियो ट्वीट फुननान बागै चाइतोंनाय नरक जगै तंगाय किसा लाइक टे सब्सक्राइब बेल आइकन किसा क्लिक करि ताकुकtai बुकसं आं ते बेसि कक सालिया आमसुक सावनि जतननो खुलुमबाय।